না 이기시가 사빈가 이기시가 많이 기억 사자네 이기시가 이거 뭐야 올라네 바보 같은 거 이기시 사자는 이기시 하나 나 마음이 치야 해 이기시 많이 이쪽으로 봐준다는 얘기잖아, 네. 자, 그래. 상대, 사랑이나, 가만 있으나. 하고 싶어, Hey everyone, welcome back to my vlog. Diनै जोंहा जेन आयदाखौ चेकआपआव लांनो नागिरदों मेडिकेलाव मुसलपुराव आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय भिडिअनि गेजेरजों बे दायो जों थांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय मेडिकेल मोनफैबाय बिनो मुसलपुरनि मेडिकेला जों दायो सिङाव हाबहैनोसै दायो बेयाव मुनुनि मुलि लागासिनो चेकआप खालामखांबाय ओमफ्राय मुलि लिरना हरदो बेखौनो जों बेयाव लाबाय ओमफ्राय जों दायो मुलिखौ लाखांनानै मुसलपुर बाजाराव बेरायहैनोसै दिनै समबार नालाय मुसलपुर बाजार नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो थांगासिनो माजों आंबो बेटारि गारिजों थांबाय दङ मा माबाखौसो होनदों सोरनो होनो हाया सोरनो नोंआलै आंखौ होनदों फैसा गैया आं लादों मानो होनबा मैगं थाइगं बाजार खालामसिगोन हाय Mamaya bazaar benar begitu musulpur bazaar. keren ya oi olah dangar lak be 2 bosoran balak mana Ay mabaday zo bago rin pedo puro la. Soy generis ne. Ako te company. Soy generis. jengah kemana tuh na Hasten le ba. Hasten le ba. Jangan deh. Hei, masih kemasam dah re. Keswariar pada belek muza nai, had muza. Panas dah, belum masak na. Itu biak baik sih. Iki lang deh. Oh, ikan lah. Itu kidang. Kok derson? Apa tuh 120? বেশি বেশি পয়সা কোনগুলা ভালো রইলা জীবনে দাম হবে মানে উল্টো বেশি ভালো হবে জানো কিমান দাম এটা 120 ও দামে দাম এই গিয়ে দেবা কষ্ট মনা
गिदिरखौनो लानांगोन आरो नै गिदिर 20 टाका दे लाबो थाक्सि मोनजायामोनबाबो जानो लुबैथारबाय जानोसै दिनै खनसेखो Vale, kok bisa kenyang lagi kan? Kenyang nggak? Biar. Biar. Oh, barang. Này về cô làm bán nữa, ăn thật phải. Dia ăn chim musa. Dia ăn gì? Đấy. Nunggu kan biasanya dia dapat dengan mana? Bilangnya kita dapat 100 rupiah nih. Tahu sama-sama sih. Aku nunggu tadi. Chana, Chana manci, Chana. Dininni video ku beयावनो फोजोबनोसै next video लोगो मोनफिनगोन bye bye